guys, so today we are going for a short trip, a kind of small refreshment with some friends. So today's our destination is Samrang. So due to lockdown, 2 years and a half there was a gap, and we didn't know about the things which will be allowed there. So we don't know whether they will permit or not. So we'll let you know afterwards when we will reach the destination. So to see that, please guys follow us. Chalo. We are going to Samrang. Yeah. Hi guys, we are ready for the Samrang tour, and two dynamic teachers After are ready. long time, na? After long time, after 2.5 years. 2.5 years, we are ready, and I am very much eagerly waiting to get that long khamba. Okay, sir. Thank you. Finally जोङो सामब्राम सफैबाय आरो नैबेखौ बारोब्लानो जोङो भुटान सहैगोन आरो गोदोआव माने नैबेयावहाय नाम एन्ट्रि खालामनानै थांनाङोमोन दायो मा खालामनाङो प्रसेसखौ जों मिन्थिया थेवब्लाबो जों थांनानै सोंना नायनोसै आरो नै बेयावहाय भिडिअ बा केमेरा लानायनि एलाउड गैया बेखायनो आङो लाथ'ला जोङो रायलायबाय आरो सेटारडेआव माने नाम एन्ट्रि खालामाब्लाबो थांनो एलाउड खालामो मानोना सेटारडेआव बेयावहाय मार्केट जायो जोङो दायो सिङाव हाबबाय भुटानाव भुटाननि लामा नैबे गोदोआव जोबोद गाज्रिमोन दायो जथेस्थ' मोजां थांलाय फैलायनि थाखाय जोङो सफैबाय बै नुहुरनायानो बिथांमोननि गेट आरो बेयावहाय काउन्टार दं बेहाय थांनानै जोङो नाम एन्ट्रि खालामनांगोन दा नैयाव जेसेबांखिनि बाइक नुदों नोंथांमोना गासैबो जोंनि इन्डियानि गोजा बेरायनो फैयो जोंबो बेयावहायनो दोनबाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि गाइस माने भुटानाव मालाबाफोर फैयोब्ला नोंथांमोना अरिजिनेल भटार कार्डखौ लाबोनो दाबाव उइदाउट अरिजिनेल भटार कार्ड बिथांमोना माने सिङाव हाबनो एलाउड खालामा बेखायनो फैयोब्ला भटार कार्डखौ लोगोआव लाना फैखा नैबेयावहायनो बिथांमोननि गेट पासनि खामानिया जायो आरो बेयावहायनो भटार कार्डखौ लाखियो जेब्ला गिदिंफिनना फैगोन अब्लाना बिथांमोना बे जाय डकुमेन्ट्सखौ जों जमा होदोंमोन बेखौ बिथांमोना रिटार्न खालामफिननानै होयो स' गाइस नायलांबाय थादो जोबजासिम जोंबो एन्ट्रि खालामना लानोसै आरो नैबेयावहाय फट' बा भिडिअ खालामनो एलाउड खालामा बेखायनो आङो दायो लाथ'ला दायो जों भुटान हाबबाय नैबे गया जेब्ला जोङो सिगाङाव फैदोंमोन बेयाव गय दंफां गैयामोन आराय बोसोरनि सिगाङाव नायथावना जेबो खासथ' गैया जाय जायगाथिं जों फैदों जायफोरा लोङो बिथांमोननि थाखायसो माने खुब मोजां होननानै बयबो बुंलायसोयो नायलांबाय थादो लोगोफोर बिथांमोननि गामिफोरा माबायदि न'खरानो गैबाङा ओरैनो पपुलेसन बहुत खम आरो बिथांमोननि न'खरखौ नाय बेसेबांबा गोजानजोंसो न'खरसे बिब्दि जायो बिब्दि कारेन्टार सोंजोबना लानो गोनां जायो हाथिनि थाखाय हेलो बे समावहाय जों मोनसे रेस्टुरेन्टआव हाबदों आरो बेयावहाय माने लोंग्रानि अनगायै जाग्राथ' मोनखायानोसै थेवब्लाबो जों जा मोनो बेखौनो जानानै बै जायगानिफ्राय जोङो थाब ओंखारबाय जों दा भुटान नागारनोसै आरो जों जाय जायगायाव एन्ट्रि मारिदोंमोन बै जायगायाव थांफिननानै जोङो गावबा गावनि भटार कार्डखौ कालेक्ट खालामफिननांगोन आरो बेनिफ्राय जों न'सिम थांसिगोन स' गाइस भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो कमेन्ट होदो आरो
साबस्क्राइब जुदि खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो थेंक इउ